दा थिगैनो दंखायोना गोजौना Rồi. खाथ्रा दं मोजाङै Hả? खाथ्रा दंखायो। गुड मर्निं लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। दासान्दि ससियेल मिडियायावहाय जोंहा गोसारबाय थानाय मिस्टार अनिल नार्जारिनि सायाव सावरायनाय लोगोफोर। दा थारैनो बाथ्राफ्राथ' सैथो बायदियानो। मिस्टार अनिलनि रेकर्डआनो माने नंगुबै बायदि आरोना लोगोफोर। दा एक्सुवेलि नंगौ लोगोफोर, जोंनि माखासे बर' बिमाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ माने सर्ट मुभिस गानानै माने फेमास जाथोंसै, बयजोंबो मिथिसार जाथोंसै। बिनि जाउनाव दिनैहाय गाव गावनि फिसाखौ गादलायालासिनो, गाव गावनि फिसाफोरखौ नोजोर होआलासिनो उदां सारिया हगारसारनायनि जाहोनाव नै बेफोरबायदि जाथाया जानो थांगासिनो आरोना लोगोफोर। दा गावखौनो गाव माने बिराद गोरोंद्राय, माने रोंद्रायबाय आरोखि। रोंद्रायनायनि थाखायनो दिनै नै बेफोरबायदि घटनाया जानो थांदों आरोना। अनिलमोननि सर्ट मुभिसफोरखौथ' नायनो हाखाला, ओरैबायदि गाजा माने सर्ट मुभिस बानायग्रा जाबाय बे। सोरनिबा सिख्लानि सायाव मोदोम बिलिरनाय, सोरखौबा खुदुमहां, सोरखौबा आखाइ हमनानै गोबावख्रबहां। दा बेफोरबायदि माने जोंनि सर्ट मुभिसफ्रावबो नुनो मोनबाय आरोना लोगोफोर। दिनै नै बेफोरबायदि घटनाया जायनि थाखाय जानो थांगासिनो दं। फेसबुक पेज खुलिबानो जोंनि बर'फोरनि माखासे जाथायफोरखौल' खोनानो मोनसै लोगोफोर। माब्लाबा सोरनिबा कल रेकर्ड, माब्लाबा सोरनिबा हिन्जावा गुबुनजों दोनखारनानै खानाय सिनजानाय, माब्लाबा सोरनिबा हिन्जावखौ हमनानै गोदोनायाव सेन्देल आलायनाय, माब्लाबा फाथैलाय बिसिनाय, नङा होमबा? माब्लाबा रायजोआव बुख्रुब खालामनानै लान्था हरलाबायनाय। दा बेफोरबायदि जाथायल' जोंनि समाजाव नुनो मोनसै आरोना लोगोफोर। दा मानो बेफोरबायदि जालांनो नागिरखो जोंनि समाजावहाय? खोब दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर। दा जोंनि समाजाव मोनसे गार्ड गैयै, मोनसे माने रैखाथि गैयैफोरबायदि जालांनो हमगासिनो दं लोगोफोर। अनिलमोन बायदिखौल' मा होनबावनो लोगोफोर। दिनै बिथांमोनानो गोरों गोरा हिसाबै दिनै फरायफुनाय माखासे उन्दै लाइमोनफोरखौ मोजां लामाजों लाङालासिनो दिनै गाज्रि लामाजों दिन्थिलांनायखौसो जों नुनो मोनगासिनो आरो लोगोफोर। दिनै जोंनि समाजाव माखासे बर' मानसिफोरा माने सिनेमा गाग्रा, एलबाम गाग्राखौ मोजां नोजोरजों होआ, मोजां मानसि जाया होननानै ओरैनो बुंनाय दङ लोगोफोर। दिनै बेफोरबायदि जुदि रेकर्डफोर खोनायोबा, बेफोरबायदि भाइरेल जानायखौ नुयोबा दिनै जोंनि समाजाव माबायदि थासारिया फैगोन लोगोफोर? आरो जोंनि बर' सावथुनफोरा माबायदि डेभेलप जागोन आरो माबायदि जौगागोन बेफोरबायदि रेकर्ड खोनायोबा लोगोफोर? खोब दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर। इसिबां मानि आं गोलाव भिडिअ खालामला, आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जेखिजाया आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा खेमा बिनाय थाबाय आरो लोगोफोर। गोजोन्थों।